दख'ना लाबाय र' फिसाजोनि थाखाय। आंनि इसा फिसाजोआ मालायनि न'खरावसो बारलांलाय लांबाय, थेवबो आं दिनै बिफा जानानै गावनि आखाइजों आंनि फिसाजो इसानो माब्लाबाबो दख'ना गांसेबो बायनानै होफेरासै आंथ' मिन्थिला फिसाजोआबा आंखौ मा सानो, बुंनोसो हाया गथ'आ। बिनि न'आव थांनानैथ' गाननाय जोमनाय हैनोथ' हाखाला आङो, बिनिखायनो दा न'आव फैनायावनो बिनि थाखाय गांसे दख'ना लाना फैबाय र'। आंनि दख'ना होफैनायखौबा साबजागोन ना साबजाया? नै फिसा, नोंनि खोथाखौसो सानबाय दङमोनलाय आङो, नोंखौसो लोगो मोनबाय। हा बहाथो थांनो नागिरदों आइ? बाबा, नोंहा न' दङना गैया? नों मानो सानसे सानसे बाहेरायाव थायो? न' थानानैबो गैजायै बायदि, उघुरिफोर बायदि मानो नोङो बाहेरायावल' थायो बाबा? न'आव मानो थाया? न'आव माथो जादों आइ? ओमफ्राय ने नोंनि मेगनाव मोदै? मा जादों आइ? मा जादों? जेबो जायाखै बाबा, आं जेबो जायाखै। बाबा, आं जेबो जायाखै। नों खालि न'आव थानो सोलोंदो। सानसे सानसेनो मानो न'आव थाया? नों दिनै न'आव दङमोनब्ला जानांगौ आं दिनै मामाजों होखारहरजानाय नङामोन। मा बुंदों नों इसा? नोंनि मामाया नोंखौ होखारहरदों? मानो? मामा मोना दे आबैखौ निसा नांनायनि मुलि लायनो नागिरदों। बे खोथाखौथ' आं बाबानो खोन्थानो हानाय नङा। इसा, माखौ सानाखो? बाबा, मामाजों एसे नांलायदोंमोन आं। बेयावनो रागा जोंनानै मामाया आंखौ होखारहरनाय बायदि जादों। जेबो नङा दे, आं दा न'आव थांनोसै। र' थांगासिनो आं नोंखौ। दे आइ इसा, नों नोंनि मामाजोंसो नांलायदोंमोन, आंजोंथ' नांलायाखैना? आं बुङो थौदो थौ, न'आव थफिनदो आइ, आंजों थफिनदो। आं नोंनो थाखाय गांसे मोजां दख'ना लानानै फैदों। बे दख'नाखौ नुयोब्ला नों गोजोनगोन, जोबोद समायना। थौ आइ। नाङा बाबा, आं थांफिनला। नों आंनो दख'ना लाबोदोंब्ला आं बेनिफ्रायनो लानानै थांनोसै, थेवबो आं न'आव थांला। मानो थांला आइ? आंनि खोथाखौबो मानिला नों? ओहो बाबा, आं थांला। न'आव फैनाया गोबावानो जाखाबायमोन। रोनाबोथ' दा न'आव हारसिंसो दङना। आं थांला दे बाबा, हरदो दख'नाखौ। न' बिदिब्ला लादो। थेंक इउ बाबा, आंनो दख'ना होनायनि थाखाय। दे फिसा, बेबायदिनो गोजोनै था। बाबा, बिदिब्ला आं थांनोसै दे। आंनि फिसा हिन्जावा बेसेबां गोजोननाय मोनबाय आंनि दख'ना होनायखौ। नाथाय बे सोरांस्रिया मा आखल खिन्थिनाय जाखो बे दिनै? गावनि फिसाजोखौनो न'निफ्राय होखारहरदों। र' थांनि आं। आखल गैयै जोमैनो बे फिसा हिन्जाव अनथावथाव जाफुनायखौ बिनि आखायाव हगारनानै होयोब्ला गाव जेरै बेबायदिनो फिसाखौबो खालामगोन बियो। दोना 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 आङो बे गथ'खौ, बे आंनि फिसौखौ दोना आङो बे बिमा जारिनि आखायाव दोना आङो। आबै सना, नोंखौ आंनो फुजिहैगोन दे। आबै, नों आंजों थागोन दा आबै? फैदो आबै फै, सानैजों ओंखारलांसै फैदो। मानसियानो गियानानो गैया, ओरैनोसो दैयाव फिसा खाङो। सिगांनि फिसा हौवाखौबो एथ' अनथावथाव गथ'खौ आलाय सिलाय खालामनानैनो बुथारबाय। दा बे गथ'खौबो आरो बिदिनो आलाय सिलाय खालामनानै फोजोबस्रांनानै लागोन बे जोमैनि आखला। आयौ, नुखाबाय आङो दोना दोना। आं सानैसो थाफैनायावनो गथ'खौ नुबाय आं, बेसेबां आलाय आन्थानि। मा समाव ओंखाम होनांगौ, मा समाव गथ'नो जुथा मुजा गानहोनांगौ, मा समाव गथ'खौ थुखैनांगौ, जेबो थरखौनो लाया। बबे खामानिया बिजि जानानै थायो। आं कि बेबायदि नुखानानै बे गथ'खौ दोननो हागोन? आबै सना, आंनो नोंखौ फुसिगोन। दोना आङो, नोंनि मामानि आखायाव दोना आङो। नोंनि मामानि आखायाव थानांगौबा नोङो लामानि बिबायारिसो जानांगोन सानसे। आयै आबै सना, आं नोंखौ दोना दे, आंनो नोंखौ लाना थांसै। मोसौ मासे फुसिनानै मोसौ मासेनि गाइखेरजोंनो नोंखौ आङो फोथांगोन, आंनो नोंखौ फुसिगोन। फै आबै फै। संसाराव बेसेबांबा गथ' दङ, गथ' जोनोम होखांनानैनो बिमा थैजानाय। बेफोर गथ'फोरानो मोसौनि गाइखेर लोङै लोङै, सेरेलेक्स लेक्ट'जेन लोङै लोङै थांनानै दङ। अब्ला आंनि बे आबैया थाबायलायनो हानानै मानो थाया, मानो हाया? आं फुसिनो हागोन। खोन्थाबो लांखायाहाय आङो। आं बे गथ'खौ लाबोबाय, खोन्थाबा हरनायसो नङा बिसोरो। फै आबै सना फै। रागानि समावनो इसाखौ मा मा बुंफ्लांखोथाय आङो, गोसोआवनो गैलायलांला। जोबोद गोसोखांफिनदों आं, मा बुङामोन इसाखौ, गोसोआवनो फैथाराखै।
आं इसाखौ होखारफ्लांदोंमोन ना माथो। बियो दुखु मोननानै ओंखारलांबाय गथ'आ। आयु, दैजिखौलाय बिबैया बहा लाना थांदों आरो आखायाव बेगबो? बिमायालाय नुदोंना नुवाखै दैजिखौ लांनायखौ? ओइ जोमै, जोमै, हनै नोंनि आइया दैजिखौ लानानै थांबाय। नों नुदोंना नुवाखै? जोमै, हनै दैजिखौ लांबाय। मा खालामदों बे जोमैयालाय? गाबज्रिबाबो मानो सोङा? ए, बे जोमैयालाय बहा थांखो? बिहामजो, बिखुनजो बिमायाथ' जोंनि सायाव रागाया जोबखायाखै, नोंबोथ' हमदां हाखादों। औहाय आफा, आइयाथ' माथो जोंखौ मैया निमाहाखौनो होआसै। जिबायदि रागा जोंबाय, जेन बियो जोंनि सायाव खिथेर लाफिनगोन बायदिसो। बिहामजोहाय, बियो जोंखौ मालाबाफोर माबाफोर बुंनो हागौ, नोंसोरखौ मालाबा रायनोबो हागौ, अब्लाबो जेबो दा बुंफिनसै। जों सिरि थाब्लानो गाव हारसिंनो गुरै जालांसिगोन बियो। बिनि रागाया जोबखायाखै, बेखौ नोंबो आंबो जों गासैबो मिथिखागौ। बिहामजो, आंहाथ' सानफ्रोमबो अफिस दङ। आंथ' सानफ्रोमबो फुङावनो थांनांगौ। बिनिखायनो आं नोंनो मोनसे खामानिसो होनो नागिरदों। हिनजावाथ' आंनो माब्लाबाबो फुङाव दै ओंखाम जगार खालामनानै होखानाय नङा। बिनिखायनो नोंनो गाबोन एसे थाब सिखारनानै आंनि थाखाय जलपान बानायदो बिहामजो। जागोन दे आफा, जों जगार खालामगोन। जोमै, जोमै। औ, मा जाखो सोरांस्रि? जोमै, दैजिखौ बिबैया लानानै थांबाय। नों मिथियोना मिथिया? लानानै थांबाय? बहा? मा? बिदिब्ला नों मिथिया? नोंनि आइया बेगावहाय जि लानानै दैजिखौबो दा बावैसो लानानै थांदों। आं नुहुरदों खोरखिथिंनिफ्राय। नों मिथिया बिदिब्ला दैजिखौ बहा लांदों? हाबाब, बे एथ' उन्दै गथ'खौलाय बहाथो लाना थांनो नागिरदों बेलाय? आइया दैजिखौ लाना थांदों, बेगाव जि लानानै। नाथाय दैजिखौ बहा लांनो नागिरदों बियो? आंनोथ' खोन्थायाखै आरो आंबोथ' मिथिया। दासो ओंखारलांदों। बिदिब्ला नोंबो मिथिया? बिहामजो, थां, लानानै फै, थां जल्दि थां। बिमायाबो मिथिलाया बहा लाना थांनो नागिरदों। आच्छा बिहामजो, इसा फैदोंमोन ना न'आव? रायलायनोनो समखौनो मोनासै। माब्ला थांगोननो बेलाय न'आवलाय? इसाया न'आव थांबाय आफा। इसाया न'आव थांबाय? माब्लाथो थांस्लाबखो बेलाय? आं नुवासैनो माथो मानसिखौ। इसाया न'आव गोसो जाना थाङाखै आफा। सोरांस्रिया होखारहरदोंनो, सोरांस्रिया। हा? औ, इसाखौ लोगो मोनदोंथ' आं लामायाव। गथ'आ गाबै गाबैसो थांगासिनोमोन। सोंदोंथ' आङो मा जादों। इसाया बुंदों मामायानो होखारहरदों होननानै। बिमा, नों इसाखौ माबायदि बिदि खालामनो हाखो? नङा बिफा, फंसे बुंनायाव बियो मानियानो खोथाखौनो। गले गले बुंफ्लेबाय थानांगौ। बेनिखायनो एसे रागा जोंनानै होदावफ्लांदोंमोन आं। बेखौनो बियो बोराबनानै ओंखारलांनायालाय। आंलाय मानोथो गावनि फिसाजोखौ होखारनो? नों होखाराब्ला फिसाया माब्रै नोंखौ होखारदों होननानै नोंखौ बदनाम होनो, बेखौल' बुंलाय नोङो? दे आफा, मानोथो होदावलि मोजां रायलाय आरो। नङा आफा, दिने बिनि आखला बिराद लैखोनसेरा जालांदों। बिराद मैला जादों बिनि सभाबा दामानि। नायनानैसो दङ आङो। बिखौ माब्लाबा ओरैबायदि होगोन आं, बिनि बिखुंनि बिगुरखौ जिहोजोबगोन आं मालाबा। ए, बिदिब्ला नों आंखौ गाज्रिसो नुनानै दङ? न'खरा बबेथिं जिलांनो हमदों, न'खरा बबेथिं बायलांनो हमदों, नोंथ' बेफोरखौ मालाबाबो खबर लाया। माबा मोनसे जायोब्ला, माबा मोनसे नुयोब्ला खालि हिनजावखौल' गाज्रि नुयो आरोना नों? नों आंखौ एथ' गाज्रि नुदोंब्ला नों मोजां मानसियालाय मानोथो न'खरखौ नाया, मानोथो न'खरखौ बेङा? नोंनि नोम्माया साला आंनि गासैबो गाननाय जोमनायखौ दे सावदों। नों बेफोरखौ खबर मोनदों? नों बेफोरखौ खबर लायो? नों दे आंखौ दिनै बेबायदि आसि थुयै गाज्रि होननानै बुंदों। खोनासं देरहा, आं खायनोसो दिनै न'खराव सैया खालामजाब्लाबो नोंनो खोन्थाया। अब्लाबो आं बेसेदि सैसो दिनैसिम न'खरखौ फोथांनानै लाखिदों। नोंथ' बेखौ सोङा। दिनै नों आंखौ गाज्रिसो नुदों। बेलेग बायदि हिनजावब्ला नोंनो बेसेबां खोथा थुयै होसिगौमोन। दिनैसिम आइया दे आंनि जिफोरखौ सावदों, बेफोरखौ आं नोंनो खोन्थादों हो? रायजा बुजाब्लाबो सहाय दाबो सिरि दङखायनो दिनै आंसो गाज्रि नुजादों। ए, बिदिब्ला आङो सानफ्रोमबो नांलायफानांगौमोन, बुलायफानांगौमोन, दावराव-दावसि खालामबाय थानांगौमोन, समान जानांगौमोन। बिखुनजोनि रांखिनि खुगाजों आंबो रांखिनि जाफानांगौमोन। अब्लासो नोंसोरो आंखौ खम नुगौमोन ना? जाबाय बिहामजो, सिरि थादो। देरहा, नों दिनै बबेनि बारहावा नांफैनानै न'आव बेबायदि हिनजावखौ रायफैदों? नों मिथिगौ
नों न'आव थायो हो न'आव मा जायो मा थायो नों मिथिगौ नों न'आव थायो न'आव थालायनो नाङा आफा जोंफोर मिथिखायो सबाबा गाज्रि जाखाबाय बिसोरनि औ आं गाज्रि मोजां जाब्लाबो गाज्रि नाम मोनोब्लालाय गाज्रिखौनो जाखानांसिगोन बिदि नङा बिहामजो सानसेयाव थाइसे फैसाखौनो खामाया बिफानि आमुलाव जागासिनो बेफोरनो सोर बाहादुरि अन्नानै नोंसोरखौ मावा दाङा जाहोबाय थादों मोजाङै था मोजाङै जा सानफ्रोमबो बाहेरायाव थाहैगोन न'आव फैनानै बेबायदि हिनजावफोरखौ रायनाय आखुखौ आं एसेबो मोजां मोना नों माब्लाबा सोंफेरो न'नि जानाय थावा जोबबायना दङ माब्लाबा नों होफैफेरो न'आव संख्रि पेकेटसे माब्लाबा लाबोफेरो नों फानलु फवासे गैया दिनैसिमबोथ' बेफोरनि खोथायानो मा नायनो आफा बिसोरखौ बुंनानै जेबो लाब गैया आंनो गाज्रि ना आंनो गाज्रि नुबायना बिहामजोआ दुखुजों गोसोआव गाबनानै ओंखारलांबाय नोंनि नोम्मानि आखलासो जाया नोंनि नोम्मानि आखलखौ नोंसोरो मोनथिया बिहामजोफोरादि बेसेबां सैसोनानै दाबोसिम न' सिङाव हाबसोनानै दङ बेफोरखौ साननो गियान गैया नोंसोरनि इसायानोथ' खोन्थादों आंनो मामायानो होखादों होननानै बेबालाय ओरैनो मिसा खोथा बुंगोन नामा लाजिनो रोङैया फिसालाखौसो बिसार खालामगासिनो बियो हा लालां बिथिंबो दावराव बिथिंबो रायजानाय बिथिंबो बुंजानाय मा जाजोबखोब्रा न'खरा मा बिसार खालामखोमादों नों आंनि फिसालाखौ हो बिहामजोफोरखौबो गावनि खालामना लाजोबबाय फिसा हौवा सानैखौबो नों गावनि खालामना लानो नागिरदों मा आंखौ लांथं दोननो नागिरदों नामा नोङो हो मा बुंनो नागिरो नों बिमा आं जि खालामदों गासैखौबो न'खरनि मोजांखौसो खालामदों नों मानो हेंथाल' होयो बिमा गासै खामानियावनो आंखौ बिहामजोफोरजों मिलायनानैथ' बुखाबाय नोङो दे आं जेबो बुंला आं बेखौ गनायनानै लाबाय थांबाय बे खोथाया बुजाबाय आं दुलमोनदि दामजाबाय आं दा बेखौल' बुंदो आंखौ बुबा बुनानै नोंसोरथ' न'आव थायाखै सानब्रै सानबा दिनखौ नों बबेयाव थाहैया बेखौल' बुंदो थाहैबाय आरो मानसिफोरनाव सोर मानसिफोराव थाहैया बेखौल' बुं जल्दि थौ आंखौ लानानै थौ सोरनियाव थाहैया नोङो दिनै आंनो खोन्थाखानांगोन नों सोरहानाव थाहैदों थौ जल्दि थौ दे बिमा आंखौ बिसार लानो नांला आं जेरावखि थाहैया आं मोजाङैनो थाहैदों आंनि खोथाखौ दोनथ' दैजि फिसौखौ बिबैया सिरि सिरि लाना थांबायनो बेखौ बिसार खालामहै मा दैजिखौ बिबैया लाना थांबाय बहा